नैबेयाव मिथिनो मोननाय जादों दानि बे गथ'फोरनि सानैनि माखासे खौरां। मोजां मोनलायनायनि जोबथा लामा क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउट पस्टनि सिङाव थानाय प्रधानपुराव जरासे सेंग्रा सिख्ला फांसे बिफांनि दालायाव गोदोनायाव दौलें लगायनानै जिउ फोजोबना लानायनि मोनसे सोमोनांथाव नुथाय। सुलुंनि बादिब्ला बिसोर सानै लाइमोननि जिउ फोजोबना लानायनि गुबै बाथ्राखौ खौरां फोसावजासिम मिथिनो हायाखै। दिनै नोंथांमोना बे आंनि बुंनायखौ एसेबाबो खोनासंलांगोन आरो गाव गावनि माखासे गोरोन्थि हाबाफारिफोरखौ सुद्रायना लानो हागोन। गिबियावनो आंनि बे सोरां लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ आं फेस भिडिअ लाबोनो सानदोंमोन, नाथाय हास्लाबासै आङो फेस भिडिअ लाबोनो। नाथाय दा भइसनि गेजेरजों फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। नोंथांमोनाबो नुखाबायानो जानांगौ, होमब्लाबो आंनिफ्राय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। बे दानिल' जाथाय नङा, बेफोरबायदि जाथाया जाफ्लेगासिनो दं आरो बेफोरबायदि जाथाया मानो जायो बिनि खेंफोरथि आं एसे होनो सानदों आरोना। दानि देरफुनाय माखासे सेंग्रा सिख्ला गथ'फ्रा मोजां मोनलायदों, थैदोंबो, फुथारलायदोंबो आरो फासि नांनाबो थैदोंबो। बेफोरबायदि जाथायखौ गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुबोगासिनो दङ आरो फैगोन समफोरावबो आरो मा जानो हमगोन बेखौ जों दासिम मिथिया। जेब्ला जागोन अब्लासो जों मिथि मोनो। बेनिखायनो आं बुंनो सानो जे बेयाव मोनसे हेंथानि जाहोनाव जायो आरोना। दिनै बिसोरनि मोजां मोनलायनायनि गेजेरावहाय बिमा बिफा हय लोगोफोर। दा आंनि बुंनो लुगैनाया बेनो आरो जेब्ला बिमा बिफायाबो नोजोर लानो गोनाङा जेब्ला गथ'फ्रा उन्दैनिफ्रायनो जेब्ला 12 बोसोर बा 8 बोसोर 5 बोसोरनि गेजेरावनो गथ'फोरखौ नोजोर लानो गोनां। दिनै आंनि गथ'आ माबे लामाजों हान्थिदों, माबे लामाजों हान्थियाखै, बेनिफ्राय नोजोर लाना गथ'फोरखौ फोसाबलांनांगौआ बिमा बिफानि दायथ'। दिनै आं सानो जे बेफोर गथ'आ जुदि सानैजों मोजां मोनलायदोंमोनब्ला हय बिमा बिफानि हेंथाबो जानो हागौ। आंनि आन्दाजआ आं बेखौ सानदों, नाथाय आं डाइरेक्ट रोखायै बेयाव आं मिथिनो मोननाय जायाखै। हय नङाबा लोगोफोरनि हेंथा जानो हागौ। दिनै बिसोरनि मोजां मोनलायनायखौ सोरबा हेंथा होदों, बेनिखायसो बिसोर बेफोरबायदि थैनांगौ बायध'था जादों जानो हागौ। दा आं जोबोद दुखु मोनदों बे पेजखौ नुनानै। देरफुनाय सिख्लाफोरा बेफोरबायदि मोजां मोनलायनायनि गेजेराव गाव गावनि जिउखौ फोजोबना लानाया जोबोद खहा गोनां। जायफोरा गाव गावनो जिउखौ फोजोबना लायो बिसोरो सोरगो रायजो मोननायाबो गोब्राब। आरो दिनै बिमा बिफाया उन्दैनिफ्रायनो फेदेरनानै फोलावबाय। दिनै बिमा बिफानि मिजिं थायो। दिनै बिसोर गथ'फ्रा बिमा बिफानि मिजिंखौ फेलें खालामलांबाय आरो दिनै बिसोरो माबे दुखु दाहाजों मानि थाखाय बेफोरबायदि जादों दासिमबो बेसेबांनोखि ससियेल मिडियाआव होदोंब्लाबो दासिमबो बिसोरनि मेन मा होनो जाहोन एबा थैनायनि जाहोनफोरखौ मोननाय जायाखै। खिन्थु जों मिथिनो मोनो जे दिनै बिसोर सिख्ला सानैयाबो जुदि फासि नांना थैदोंबा बिसोरनि सायाव हेंथा दङ, बेनिखायनो बिसोर सानैया थैनाय जादों बेखौ जों आन्दाज मोनो। हय बिमा बिफानि दायथ', हय बिदा फंबायनि, हय लोगोफोरनि। दिनै बेखौ आं आन्दाज खालामना बुंदों। दा आं बेखौनो खावलायो जोंनि माखासे बिमा बिफाफ्रा एसे उन्दैनिफ्रायनो देरफुनाय गथ'फोरखौ एसे नोजोर लागोन। देरखानाय गथ'फोरखौ बादा खालामनानै रावबो जोङो फिंनो हाया। गोरलैयाव जेनेखा औवा मेवाया जेरै गोरलैयाव ओंखारबोबाय थायो, जेब्ला जौनानै जुदि देमनाय औवाखौ जुदि फेंना होयोबा मालाबा हाखाया। बेनिखायनो गोरलै समनि मेवाखौ जुदि गाहाय गोरलै समावनो जुदि नोजोर लायोबा बे औवाया सिदायैनो थाङो। बेखायनो उन्दै समावनो सिखायनो गोनां। देरनायनि उनाव जुदि बेफोरखौ हेंथा होयोब्ला बेफोरबायदि जाथाया जानो हमो। दा आं बेखौनो खावलायो जे बेफोरबायदि आरो जेसेबांनाखि सेंग्रा सिख्लाफोर दङ, दिनै आं बेखौनो खावलायो बेफोरबायदि जेनेखा दा ससियेल मिडियाआव नुदों गोबां सुबुं एबा सेंग्रा सिख्ला गथ'फ्रानो मोजां मोनलायनायाव थायो। दिनै नोंसोरबो जे बिमा बिफाया हेंथा होदों, सोरबा लोगोफ्रा हेंथा होदों, बा नोंसोरनि गोसोथोलायनायाव सोरबा गोबां बायदि बायदि दिस्टार्ब खालामबाय थादों। दिनै बिसोरनि बेफोरबायदि बेलायाव नोंसोरबो थैनो दानाजा। आं डाइरेक्टलि खोथा बुङो, थैनानै मा मोननो? नोंसोरनि मिजिंफ्रा गासिबो आद्रा थालांजोबगोन आरो थैनाय सुबुं गाव गावनो जिउ फोजोबग्रा सुबुंफ्रा बुहुत जानानै थायो आरो मालाबा सोरगो रायजो मोननो हाया। आरो बे दान्दिसे जिउआ जों सानसेबाबो थैनो गोनां आरो गावनि जिउखौ बेफोरबायदि फोजोबना लानाया गोरोन्थि। जोङो मोनलायो मोनलाया बे इसोरनि आखायावसो। दिनै जोङो जेनेबा सानैनि गेजेराव जुदि मोनलायनो हायासै होननानै जुदि थैनानै लायोबा बेयो गाव गावनि खहासो। बिजिरसालि दं, बिजिरगोन रायजो राजाफ्रा, बिजिरगोन इसोरा। खाफालाव दङबा मोननाय थायो। बेनिखायनो जों गोसो थोलायदोंबा मोनासै होननानै बेफोरबायदिखौ
गाव गावखौ माने बेबायदि गावनि जिउखौ साजायदा हो आं जोबोद दुखु मोनदों। बेफोरबायदि आरो दानि माखासे देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोर बेफोरबायदि दा खालाम। जोबोद दुखु नाङो आरो आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानबावो माखासे बेफोरबायदि ससियेल मिडियायाव लाबोनायाबो माखासे गोरोन्थिबो दं आरो मोजांबो आरो गाज्रिबो। खिन्थु साननो रोङोबा मोजां, साननो रोङाबा गाज्रिबो। खिन्थु जों जेसेबांनाखि नायगिरि सुबुंफोर आरो जोंनि बेसेबां सेंग्रा सिख्लाफोर दिनै बेफोरखौ नुनानै नोंसोरबो बेफोरबायदि गोसोनि दाजा। गोबां सुबुङानो बेबायदि जाबाय गोसो थोलायनाय मोननायजों देगार थुलायनाय नै आरो बहुद बोसोर बारलांबाय मोनसे आरो फासि नांना थैनाय नै दा आरो बे समाव आरो जानो हमदों। बे दिनैनिनो आं मिथिनाय बायदिब्ला जोबोद दुखुनांथाव। दा आं बेखौनो खावलायो बेफोरबायदि मोजां मोनलायनाय गेजेराव बेफोरबायदि गाव गावनि जिउखौ साजा हो। आं बेखिनिखौनो बुंनानै एसेयावनो दोननाय जाबाय। माबा मोनसे गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा होबानो जाबाय। जै बर' हारि।